नारेंगुरि पिकनिक स्पटआव दिनै पिकनिक जानो फैनानै मा फोरमायगोन? जायखिजाया नारेंगुरिया जोंनि जि पिकनिक स्पट जोंनि खाथिनि हिसाबै आरो गोदान बोसोरबो फैनाय हिसाबै बोसोरफ्रामबो फैयो। देग्लाय बोसोरावबो एसे रंजाफैबाय। दा जायखिजाया गोदान बोसोरनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। नाथाय माबायदि मोनदों नोंथाङा इयाव फैनानै गोसोखौ? फैनानैथ' मोजां मोनो गोदान बोसोरजों आरो जि बेनि नारेंगुरिनि जि मिथिंगायारि जि नुथाय बे नुथायखौ नुयोब्ला जोबोद गोजोननाय मोनो। हयथ' गोबां सुबुङानो बे जायगायाव फैनानै नुफैखांबाय। गोदान गोदान सोलायबाय देग्लाय एसे आलादा नुदों बिनि मिथिंगायारि नुथायखौ। जायखिजाया मोजां मोनदों फैनानै। इउपिपिएलआ मोनसे स्ल'गान होनानै परिबर्तन नांगौ होननानै दा मोनसे सोलायनाय फैबाय। इउपिपिएल राजखान्थि मोनसे सरकार दानो हाबाय। नाथाय थारैनो बेजों जौगानाय फैगोन होनना फोरमायगोन ना? बिटिसिनि गासै रायजो राजायानो जिहेतु मोनसे सोलायनायखौ लुबैदोंमोन आरो रायजो राजाफोरा लुबैनाय बायदिनो दिनै बिटिआरआव मोनसे गोदान सरकार फैबाय, सोलायनाया फैबाय आरो जों इउपिपिएल हान्जाया बेखौनो बुंबाय थादों रायजो राजाफोरनि गेजेराव जे जोङो बिटिसि ओनसोलाव मोनसे सोलायनाय लाबोगोन। अलराउन्ड डेभेलपमेन्टनि खोथाखौ जोङो सिन्था खालामदों। गुबुन गुबुन जेसेबांखिनि जाथि जनगोष्ठीफोर दं बिसोरनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ गायसनगोन। दा बेफोर खोथाखौनो बुंबोदों आरो दिनै जोङो बेफोर खामानिखौनो मावनो थाखाय थियारि जानानै दङ। मानास नेसनेल पार्कआ थारैनो जोबोद मोनसे मुंदांखा सारा मोनसे बुहुमावनो। नाथाय थांनाय बोसोरफोराव गभर्नमेन्टफोरा जि बिटिसि गभर्नमेन्टखौ जौगानाय खालामनो हायाखै बिपिएफआ, नाथाय इउपिपिएल राजखान्थि हिसाबै जौगानाय लाबोनो हागोन ना गोग्लैसोनाय एरिया हिसाबै? मानास नेसनेल पार्कनिल' खोथा नंलिया, जायखिजाया थांनाय 17 बोसोराव गुबुन गुबुन जेसेबांखिनि बिथिंफोर दं बेफोराव खोब गोसो मोदोम होनानै खामानि मावबोनायखौ बिपिएफ हान्जाखौ जोङो नुबोआखै आरो ओंखायनो बुंदोंमोन रायजो राजाफोरा मोनसे सोलायनाय लाबोनांसिगोन होननाय खोथाखौ। स' दिनै सोलायनाय फैबाय। बे हिसाबैनो निश्चित भाबै दिनै जोंनि नैबे जि हाग्रामा ओनसोल मानास, बे हाग्रामा ओनसोलनि गेजेरावबो जिखिनि मावनो गोनां दङ बेवहाय जोंहा माखासे एनजिअफोर दङ मानास नेसनेल पार्कखौ लानानै। बे एनजिअफोरजों रायलायनायनि गेजेरजों जों बेखौ बोरै संरैखा होनो हायो निश्चित भाबै बेफोर खामानिखौनो जोंनि देरहालांनाय बिथां रनजित बसुमतारी बा बिआर फेरेंगा दिनै बिथाङा जिहेथु फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सामलायनो थाखाय खाबु मोनबाय। दा बिथांनि गेजेरजों निश्चित भाबै मोनसे मोजां हाबाफारि लालांनो हागोन होननानै जों आसा खालामदों।